बारबायदि बुखारलाङो नोङो आंनि गोसोखौ जिउनि बे दावहाखौ नोंजोंनो देरहागोन लोगोसे नाजानानै खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय स' दिनै जोङो शर्ट भिडिअ बानायनो नागिरदों जोंनि शर्ट भिडिअखौ आयंआ बानायनो हागोन नै आयं स' जोंखौ दिनै नायनो सानैसो गामिनि मानसिफोर फैदों मादैमोन स' आं बिसोरखौबो दिन्थिलांबाय थागोन जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो दोनथ'दों हाय लाजिदोंनो आंनि लोगोआ नै नैया जोंनि गामिनि गथ'फोरा गेलेबाय थादों बाथौ मन्दिराव जोङो देलाय हाय खालामना होलाय हाय खालामना होदे ओइ हाय खालामना होलाय प्रिया हाय खालामदे हाय खालामदे आं दा मादैमोनखौ दिन्थिनो नागिरदों जना दोङो ओइ नै नैबे जाहानि आनै जायो आनै नैबे आबै इसोर आबै साथाम आबै नैबे आनै ओमफ्राय नैबे आदै जों जना दोङो इसोरो माबा खालामनायखौ नायबाय थादों ओमफ्राय नैबे जाहानि फंबाय बिराद हाल्ला खालामनो हायो मानसिफोरा ओइ नै आबै सानै दं आबै नै आबैया नैबे जोंहानि आबै ओमफ्राय नैबे आबैनि बियानि नैबे आबै स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जों दा मोसानायखौ दिन्थिबाय थादो दिन्थिनो नागिरदों थेंक इउ खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय